Welcome to my channel नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आंखौ माइ नानो लिंहरदों माइ मिलाव थांनो थाखाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायबाय थादोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' नोंथांमोना नायबाय थादो आं थांगासिनो 5 minutes later माइ लांनो फैदों स' दा मोनफैबाय लोगो लानायाव दा थांगासिनो माइ लांनो थाखाय मिलाव माइ सौनो लांनो नागिरदों जों दा माइखौ लांनो थाखाय रेडि गारियानो फैयाखै दाबो माइ सौनो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगो लानाया न'आव फैबाय नैयाव जनाय थानो नागिरदों दा 20 minutes later नावआव थांनो नागिरदों जोङो फायजेननो फैयाखै माइ सौनोनो थांनो बालांलांलायबाय गारियानो दाबो मोनफैयाखै 8 बाजियावनो लांनो गोनांमोन माइ सौनो लांनो गारियानो दाबो मोनफैयाखै नै नाहरदों दाबो मोनफैयाखै गारियानो इमान गोबाव जाबाय आधा घन्टासो जाबाय नेबाय थानायानो दाबो मोनफैयाखै 9थायानो जासिगोन 5 minutes later फाइनालि दासो गारिया मोनफैबाय दा एबार सिखांनानै लांसिगोन दासो मोनफैदों दासो 9:10आवसो मोनफैदों गारियानो माइखौ सिखांखांबाय दा लांगासिनो दङ गारिया ओइ सिगाङाव थांनो रेडि जाबाय मिलाव है डिस्टार्बलै आथिंफोराव माबा नांथारनांगौलै थांगासिनो जोङो खस्थ' नांबायलै गरमथार थांगासिनो दोङो दासो खान्थि मोनलायबाय बार गुसुनो टाटा बाय बाय थांगासिनो थांगासिनो नोंथांमोन सौनो मोनाखै जोंनि जोंनि सक मोनबाय दासो माइ मिलखौ मोनबाय लोगोफोर माइ मिला नैबेनो माइ बिल्ला A few moments later फाइनालि खामानिया जोब्बाय माथो गरम जाजोब्बाय थांगासिनो दा न'थिं फाइनालि जोंनि सक मोनबाय दखानाव माबा जाग्रा बुस्थु बायथारा जोङो फाइनालि जों न' मोनफैबाय गारिखौ इनियाव लाखिबाय बोख्लायदों माइखौ आं बोख्लायाखै नेंसोदो मानसिया गैया नेंखाबाय
स' नोंथांमोना आं बेखिनियावनो दोननोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय माबोरै जाखो।